So hello guys, दिनैहाय नेट सेट बन्द बयबो मिथिखागौ ओमफ्रायो आङो गसाइगाव दंफैयो आरो बिब' एग्जाम होफैदों थ' बेयावनो आंबो फैदों आरो ओमफ्राय दा एग्जाम खाथियाव थानो होआखै 144 होननानै बुंदों ओमफ्राय 100 मिटार गोजानाव था होनदों आरोखि थेवबो एसे फैनायबो जायाना बारा ओमफ्राय बेरायफैनाय जाबाय आरो थ' भिडिअखौ नायफालांबाय थादो लोगोफोर अल दा बेस्ट जाय एग्जाम होदों अल दा बेस्ट आंजों लोगोसे बिगुमै दङ बिब' सानै दङ ओरैजाय थ' जोङो गसाइगाव थांनो थाखाय क'क्राझारजोंसो फैनाय जादों आरो क'क्राझार टाउनजों थांनो नागिरदों भिडिअखौ स्किप खालामा लासे नायलांगोन होननानै आसा खालामबाय स' लोगोफोर माने आंनि कन्टेन्टआ दा बारा मोजांबो जायाखै ओमफ्राय भइस ओभाराबो बारा मोजां नङा आरो देनां मोजां जालांगोन नोंथांमोना सापर्ट होलांबाय थायोबा आरो जों बायदिया देरनो बुहुत खस्थ' आरो माने सिनायनाय गैया रावबो लोगो इउटुबारफोरबो प्रम'सन खालामग्राबो गैयाना ओंखायनो हारसिं ओंखारनांगौ जायो हारसिं ओंखारनायाव देरनो बुहुत खस्थ' दे लोगोफोर आं जिखिनि भिडिअ बानायनानै बुजिबाय फेमास मानसि थानांगौ लोगो ओमफ्राय बिसोरखौ देखायनो हानांगौ इउटुबाव होमबासो थाब देरो आरोखि नर्मेल मानसिना ओंखायनो देरख'वा जादों अननानै भिडिअफोरखौ शेयार खालामना हो आंनिखौ बारा गोबाव गैला आंनाबो 1K जानो थ' 1K जाखांनायनि उनाव लाइभ फैगोन आङो फाइनालि फैनानै जायगायाव मोनफैबाय थ' बेनोमोन एग्जाम सेन्टारा एग्जाम होनो थाखाय फैनाय जादोंमोन आरो बिब'नि एग्जाम थ' लोगोफोर बिब'खौ 2 घन्टा नेखांनायनि उनाव नै ओंखाम उखैनानै ओंखाम जाफैबाय जों ज'नो हेलौ गाइस जोङो ओंखाम जाफैदोंमोन ओमफ्राय नै ओंखारबाय जोङो नै हटेला बेनोमोन आरोना गरमथार सिङाव सान्दुङाव दोन्दोंमोन ना गारिखौ जा गरम जाबाय गसाइगाव बाजाराव दङ थांफिनगासिनो जोङो गाइस फाइनालि सफैफिनबाय न'आव ओमफ्राय भिडिअ बारा गोलाव जायाखिसै भिडिअखौ जुदि नायनानै एसेबाबो इन्जय मोन्दोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामखांदो